16 नभेम्बर गोथार सान दिनै बेयाव खुंनाय जादों। लोगोसे जोंनि सिमुलगुरि हाराम बर' थुनलाइ आफादनि 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबोखौ बेवहाय जोंनि तिनिकुनिया बिक्रमपुर बे गामियाव दिनै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दा बेवहायनो जोंहा फारिलाइ बायदियै गिबियावनो जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया थांबाय। 50 फिरफिला जों बिरहोनाय जादों। लोगोसेयैनो मानो होनबा सनाथि मायथाइया जोंहा 50 बोसोर थांबाय, बेनिखायनो 50 बोसोरनि जों फिरफिलाखौ बिरहोनाय खामानिया जाखांबाय। बिनि उनाव आरो जोंहा बे 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनायजों लोब्बा लानानै जा मुंख्लं बावनाय दंमोन, मुंख्लं बावनाय फारिलाइखौ जोङो नैथियाव मुंख्लं बावनायनि हाबाफारिखौ जों मावलांबाय। आलारि बाथि फोजोंबाय आरो लोगोसे बिबार बावनाय बे हाबाफारिया जोंहा जोबलांबाय। दा बिनि उनाव दा जोंहा थामथि हाबाफारियाव दङ जोंहा गेवलां मेल। गेवलां मेलाव जोंहा आलासि हांख्रायजानाय आलासि गोबां दङ, बिथांमोना फैगोन। आरो लोगोसे जोंहा बे सिमुलगुरि हालाम बा सिमुलगुरि हालामनि सिङाव थानाय गासै बर'फोरनि जारिमिनखौ लानानै जोंहा मोनसे खुगा लाइसि लेखा बानायनाय जादों। खाम्फा बिनि मुङा। खाम्फा लेखाखौ जोङो दा गेवलां मेलाव बेखेवनाय जागोन। बे आलासि हांख्रायखानाय दं बिथांमोना बे जोंनि खाम्फा लाइसिखौ दा गेवलां मेलनि हाबाफारियाव आफादाव बेखेवगोन। बिथांखौ बे लाइसिनि मुङा जाबाय खाम्फा आरो बिनि गाहाय सुजुगिरिया अतुल इस्लारि आरो आफादगिरिया दंमोन मासियाव हरकान्त बसुमतारी आरो लोगोसे माखासे सुजुगिरि दं। बिथांमोनाबो गासै हेफाजाब होनायनि गेजेराव रायजो राजाफोरनि मदद लानानै जोंनि बे 50थि सनाथि मायथाइ खुंनाय जाहानाखि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों जाफुंदों होननानै हमना लादों। दा बेखिनियावनो आङो बे जोंहा मिडियानि मानगोनां मिडिया नोंथांमोनखौ जोंनि बे 50थि सनाथि मायथाइ बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे सनाथि मायथाइ खुंनायखौ मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायना होनायनि थाखाय आं नोंथांमोनसिम आंनिफ्राय गोसो थोजासे साबायखर थाबाय। आरो इयुनाव जाहाथे जोंनि बे सिमुलगुरि ओनसोलाव दिनै 50थि बोसोर जितु दावगाबोबाय, 50थि बोसोराव जोंहा बेवहाय बेसेबां जौगादों, बेसेबां फावसायदों, बेखौ जोंनि बे खुगा लाइसिनि गेजेरजों जों फोरमायनो नाजादों। दा खुगा लाइसिखौ बेखेवब्ला नोंथांमोना बेखौ खुगा लाइसिनि गेजेरजों गोबां जोंनि सिमुलगुरिनि जारिमिनखौ मिथिनो हागोन आरो रायजो राजा बिथांमोननो फोरमायना होनो हागोन होननानै दा नोंथांमोननि जायगायाव जिबायदि बर' रायज्लायनाय जाया आरो माखासे बर' फरायसालिफ्राबो थैलांनो हमदों, बिनि सायाव सारा मा बुङो? बिनि सायाव जोंहा दुखुनि बाथ्रा। जोंनि बे 12-13 गामि दं जोंनि सिमुलगुरि हालामनि सिङाव। बे 12-13 गामिनि गेजेराव फोरोंगिरि बर' फोरोंगिरि दंमोन, मिक्स मिडियाम दंमोन, बेयाव आसामिस आरो बर' फरायनाय। बे 12-13 गामिनि गेजेराव फोरोंगिरि बर' फोरोंगिरि दंमोन, मिक्स मिडियाम दंमोन, बेयाव आसामिस आरो बर' फरायनाय आयदा दंमोन। बेवहाय मिक्स मिडियाम हिसाबै बर' आरो आसामिस बिदि खुंनाय जोंहा दैदेनलांनाय फरायसालिफोर दङ। बिनि गेजेराव बर' फोरोंगिरिफ्रा रिटायार जानानै बैसोगोरा जानानै बिथांमोना रिटायार जालांदों, आजिरा लादों। आजिरा लानायाव बै फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि मासिफ्रा लांदां जानानै दङ। दासान्दि सरकारा गोदानै फोरोंगिरि थिसननायनि बे हाबाफारि जों दाबो मोनाखै, गोजोननाय मोनथ'वाखै। जोंनि फरायसालिफ्रा बायलांनायनि मोनसे लामायाव थांदों। बेनिखायनो आं मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों, दासान्दि जा बिजेपि सरकार दैदेनगासिनो दङ,